खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोनाथ' मिन्थिखागौ जोंहा दिनै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होदोंमोन। दा नोंथांमोना दासिमावथ' रिजाल्टखौ नायबाय जानो हागौ जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनाल एग्जामखौ होदोंमोन। दा जेखियानो जायामानो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोजोनथाव रादाब हरनो सानदों। मानो होनोबा दायो आं बेखौ खौरां बिजोंनि जोहै मिथिना मोननाय जादों। गोबां मानसिफोरा माने एमआइएल साबजेक्टआव 100 मार्कआव 100 मार्क मोननो हादों होननानै बेखौ मिथिना मोननो हानाय जादों। जोंथिंजायबो आङो खोनानो मोनदों सासे माने 100आव 100 मार्क मोननो हादों होननानै बड' साबजेक्टआव। दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव रादाबा बेबो जाहैबाय नैबे बिटिसि सरकारा एबा हाग्रामा महिलार बिथांमोननि सरकारा नोंथांमोननिसिम रादाय होदों। नैबे इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम रादाय होदों आरो जे एमआइएल साबजेक्टआव जायफोर नोंथांमोनानो टपार खालामनो हागोन एबा टप खालामनो हागोन नोंथांमोननिसिम माने 3 लाख फैसा होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन। नाथायबा बिथांमोना खैजनसोनो होगोन दा बेखौ बिथांमोना लिरनानै होआखैमोन दे। जानो हागौ जेनेबा नोंथांमोना जायफोर 100आव 100 मार्क मोनबाय एमआइएल साबजेक्टआव बड'आनो जा आसामिसआनो जा बायदि बायदि जोंहा लेंगुवेज दङ। दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना जुदि एमआइएल साबजेक्टआव 100आव 100 मार्क नोंथांमोना मोननो हाबायबा दा नोंथांमोनाबो टपार जायाखैमोनबा दा बेनिखायनो नोंथांमोना 3 लाख फैसाखौ मोननो थांगासिनो दङ हाग्रामा महिलार बिथांमोननि सरकारनिफ्राय। दा बिथांमोना नोंथांमोननिसिम रादाय होदों आरो। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना मेट्रिकआव टपार खालामगोन जेनेबा टपार खालामबाय दायो टप 10 जाबाय जोंनि नैबे बिटिसिआव दा नोंथांमोना 5 लाख फैसा मोननो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय हायार सेकेन्डारियाव जायफोर नोंथांमोना टप 10आव फैगोन टप 10आ माने टप 10 बिथांमोना सायख'गोन आरो। दा बे टप 10आव नोङो जुदि फैनो हायोबा गासिबो स्ट्रिम साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा बायदि बायदि जिखिनि जाया बेसेबांखिनि स्ट्रिमानो जाया मानो जुदि नोङो टप 10आव फैनो हायोबा हायार सेकेन्डारियाव नोंथांमोनाबो 5 लाख फैसाखौ मोननो हागोन। दा बिनिफ्राय एमआइएल साबजेक्ट होनदों बेहाय मादार टां टपारफोरखौ बेहाय माने टपारफोरनो माने सासेयाव 3 लाख करि फैसाखौ होगोन होननानै बेहाय रादायखौ होदों आरो। टप 10नो होगोन बेबादिनो बिथांमोना खोथाखौ बुङाखै। दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना जुदि एमआइएल साबजेक्टआव 100आव 100 मार्क मोनदोंबा आंनि दा बुजिना मोननायाव बिथांमोना जाबायदि बिथांमोना रादाय होदों दा बेखौ आङो बुजिना मोननायाव दा बिनि माने जायफोर नोंथांमोनानो 100आव 100 मोननो हाबाय एमआइएल साबजेक्टआव दा नोंथांमोना सासेयाव 3 लाख करि फैसा मोननो थांगासिनो दं आंनि बायदिबा दे। दा बिथांमोना बेखौ इलेक्सननि केम्पेनिं समाव दाख्लैबावै नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन नैबे बिपिएफ सरकारा। आरो बेनिफ्राय सिगांनि मेनिफेस्ट'बो बिथांमोना नोंथांमोननिसिम फैसा होनायनि बाथ्राखौनो बुंदोंमोन खोमा आं एसेबां गोसोआव गैजोबला। आंनो नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनानै खोन्थाहरदोंमोन अब्लाबो माने आंनो गोसोआव गैजोबावला बिटिसिनि इलेक्सननि समाव बिथांमोना नोंथांमोननिसिम मेनिफेस्ट' होदोंमोन बायदि आं मोनदों। बेसेबां फैसा होगोन बेखौ बिथांमोना होआखैमोनबो जानो हागौ। दा जिखियानो जायामानो बिथांमोना नैबे एमएलए इलेक्सननि मेनिफेस्ट'आव नोंथांमोननिसिम रादायखौ होदों आरो जे एमआइएल साबजेक्टआव बड'आनो जा आसामिसआनो जा जिखियानो जाया माबायानो जाया मानो लेंगुवेजआनो जाया मानो भाषायानो जाया मानो नोंथांमोना जुदि एमआइएल साबजेक्टआव टपार खालामनो हाबायबा एबा 100आव 100 नोंथांमोना मोननाय मानिथ' नोंथांमोना टपारानो जाखाबाय आरो 100निथ' बारा रावबो मोनला 100 ल'खासो नालाय जोंहा। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफोर 100आव 100 मार्क मोननो हाबाय नोंथांमोना माने 3 लाख थाखा नोंथांमोना फैसा मोननो थांगासिनो दं। नाथायबा खैजन मानसिनो होगोन बेसो जोंहा बाथ्राया टपारफोरनो होगोन होननानै बिथांमोना बुंदों। दा बेनिखायनो टपारा जुदि 100 मार्क मोननाया जुदि 10 जन जायोबा 20 जन जायोबा बिथांमोननोबो होजोबगोन बायदिखौ आं मोनलाय लांदों आरो। दा जिखियानो जाया मानो बिथांमोना उनाव खैजनसोनो होयो दा बेखौथ' जोङो जेब्ला होगोन अब्लासो मिथिनो हासिगोन। दा जिखियानो जाया मानो आरोबाव नोंथांमोननिसिम बेखौथ' रादाय होगारदों नैबे बिटिसिनि इलेक्सननि समावल' नङा दा आसामनि एसेम्ब्लिनि इलेक्सननि समावबो नोंथांमोननिसिम रादायखौ होदों। बिपिएफआ नोंथांमोनाथ' बेखौ नुखाबाय थादों जानांगौ जे 5,000 साख्रि बिथांमोना लाबोगोन होननानै बे साख्रिखौ बिथांमोना खालामगोन होननानै गभार्नमेन्ट साख्रि दे। दा बे गभार्नमेन्ट साख्रि बे 5,000खौ बिथांमोना इलेक्सननि उनाव माब्ला लाबोयो बेखौसो लाइमोनफ्रा दायो गोगोमै नेनानै दं जानो हागौ। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो 5,000ल' साख्रिनि भेकेन्सियाथ' खम जानानै दंसो होननानै आं बेखौ बुंनो थाङो। मानो होनोबा सिगांनि साख्रिनि जा जोंहा भेकेन्सिफोरनि नटिफिकेसन ओंखारना फैदों एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैदोंमोन दा बेखौनो बिथांमोना थिसनथाइ होआखै आरो बिनिफ्राय बिनि सिगांनिफ्रायनो बिराद आरो साख्रिनि भेकेन्सिया जोंहा लांदां जाना दंखायो। दा बेनिखायनो 5,000नि बारा सोरबा गावसिनि मानसिफ्रा बुङो बिपिएफनि मानसिफ्रा जेनेबा 10,000 बेबादि साख्रि होगोन बेबादिबो सोरबा बुंलायो। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों 5,000 to 10,000 बेबादि बिथांमोना 5 बोसोरनि बिथोराव साख्रि होगोन होननानै। दा बेनिखायनो बे साख्रिनि नटिफिकेसनफोरखौ बिथांमोना माब्ला होगोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो नेनानै दं जानो हागौ। इलेक्सननि उनाव नोंथांमोननिसिम होगोन होननानै बुंदों। जेनेबा मेनि 4 थारिखआवथ' रिजाल्टखौ होगोन नालाय दा बिनि उनावसो जोंहा एमसिसिफ्राबो बायगोन। दा बेनिखायनो
इलेक्शननि उनाव एबा रिजाल्ट मोनखांनायनि उनावसो नोंथांमोना साख्रिनि नटिफिकेसन फैगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बिनिफ्राय UPSC APSC एसपिरेन्ट नोंथांमोननिसिम माखासे स्पेशल एड होगोन होननानैबो बिथांमोना रादाय होदों वान टाइम बिथांमोना सापर्ट होगोन होननानैबो बिथांमोना बुंदों मेडिकेल इन्जिनियारिं PhD स्कलारफोरनो दा बेबायदि बिथांमोना रादाय होदों आरो दा जेखियानो जाया मानो जायफोर नोंथांमोना दिनै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हाबाय नोंथांमोना गावबागावनि रिजाल्टखौ भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोना हास्थायनाय बायदि रिजाल्टखौ मोनगोन ना मोनाखै आरो दुखु जानो नाङा जुदि नोंथांमोना गाव जेसेबां सानदोंमोन बेसेबां बेबायदि पार्सेन्टेज एबा मार्कखौ मोननो हायासैबाबो नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया बे जाहैबाय जोंहा मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट हायार सेकेन्डारि नोंथांमोननिसिम फैगासिनो दङ हायार सेकेन्डारियावसो नोंथांमोना बांसिन मोजांसिन पार्सेन्टेज लानांगौ होननानै आं सानो जुदि नोंथांमोना मोजां कलेजाव फरायनो थाङोबा नोंथांमोना मोजां पार्सेन्टेज नांगौ जायो हायार सेकेन्डारिया जोंहा एसे गोनांसिन दायो होननानै आं बेखौ बुंनो थाङो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे माने साबसिनै हायार सेकेन्डारियाव मोजाङै नोंथांमोना होबानो जाबाय फाइनाल एग्जामखौ अब्ला नोंथांमोना माने मोजां कलेजफ्राव मोजां स्ट्रिम लानानै नोंथांमोना फरायनो हागोन हायार सेकेन्डारियानो जोंहा टप मस्ट दायो इम्पर्टेन्टसिन जानानै दं होननानै आं बेखौ बुंनो थाङो आरो नैबे मेट्रिकआबो इम्पर्टेन्ट अब्लाबो माने हायार सेकेन्डारि फाइनाल एग्जामखौ आं इम्पर्टेन्ट होननानै सानो आंनि साननाय आरो बेयो दा अब्लाबो जायफोर नोंथांमोना दिनै रिजाल्टआव मोजां फिथाइ मोननो हाबाय जोबोद मोजांनि बाथ्रा जायफोर नोंथांमोना जेनेबा बोरैबाफोर पासफोर जाफ्लांनो हायासैबाबो टेनसन लानो नाङा जोबनानै थाखाय बे एग्जामाथ' बोसोरसिनावनो फैफिनगोन नोंथांमोना नार्भास जानो नाङा एग्जामालाय मासे बेलाय एग्जामसो ना गोसो होनानै फरायबा नोंथांमोना फैगोन बोसोराव पास जानो हागोन जायफोर नोंथांमोना देग्लाय पास जानो हायासै दा बेनिखायनो फैगोन बोसोराव नोंथांमोना गोसो होनानै पास खालामबानोथ' जाबाय एग्जामसो बियो बेखौ नोंथांमोना एसेबां टेनसन लानो नाङा माथ्र' नोंथांमोना नाजानायल' होनांगौ आरो टेनसन लाबा जाया मोजाङै नोंथांमोना फरायनानै नाजानाय एग्जामखौ होबानोथ' नोंथांमोना पास जागोन जायफोर नोंथांमोना देग्लाय पास जानो हायासै नोंथांमोना फैगोन बोसोराव निस्सय पास जागोनखौ आं आसा खालामो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना जायफोर बड' साबजेक्टआव नोंथांमोना ML साबजेक्टआव जेनेबा 100आव 100 मोनबाथ' नोंथांमोना टपारानो जाखाबाय होननानै लानांगोन आरो 100नि जोंहा बारा मार्कथ' गैला नालाय दा बेनिखायनो 3 लाख थाखा फैसाखौ नोंथांमोना मोनगोन बादि दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों